सिफायनानै 2025निफ्राय 2028 मावसोमनि थाखाय मोनसे गोदान मावफुं आफाद दानाय आङो अमा जानोसो फैदों गथ'फोरनि ओमफ्राय नै बिबार लेखाजों बानायनाय गासिबो आखाइजों बानायजोबनाय गासिबो नै बर'नि खाम सिफुं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय मानो होनोब्ला आं नै दा दंफैयो रौमारिनि मा जायगामोन बेयो थाइजौगुरि रौमारिनि थाइजौगुरि माने सिफुं हारिमु आफादनि सिफुं हारिमुनि मावखुलि जायगायाव आरोना दा बेवहाय आं दा दंफैयो बेजों लोगोसे बे थांखियानो जाहैबाय दिनैनि थांखियानो माने गोदान आफाद दानाय गोदान माने गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय आरोना दा बे जागोन दा मानसिफ्रा फैनांगौ दङ फैगासिनो आरोना दा नायलांबाय थादो जों सिफुं हारिमु होनबाथ' गासैबो मिथिजोबखाबायानो अल माबायाव इण्डिया माबाफ्रावनो मिथिबाय एसे खावसे माबाफ्रानो आरो मिथिनांगौ बांद्राय गैला फेसबुक इउटुब बायदिसिनायाव नुयो आरो सम सम मोसानाय बायदि बायदि माबा आरोना दा बेजों लोगोसे दा बेवहाय बिदिनो बोसोरसे नङाबा बोसोरनैनि गेजेराव एसे सोलायबाय थायो आरोना सोलायना दा बोसोरथामजों आरो दा बोसोरथामजों सोलायनाय दङ दा दिनै बे हाबाफारिखौ लादों आरोना दा लोगोफोर नायलांबाय था आरोना दिनैनि हाबाफारिखौ आरो आंनि चेनेलखौ सोरबाफोर गोदानफोर नुसनबायदोंब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालामना गालांदो जाहाथे मोजां मोजां नोंथांमोननि सिगाङाव आंबो लाबोनो हायो दा बेनो आरोना जोंना नै सारा एसे साफा खालामदोंलै माने दा एसे जिरायनायफ्रावसो हाग्रा बंग्रा माबा नुगोन ना ओंखायनो बिलाइफोरखौ एसे सिबस्रांदों आरोना हा साफा जानायनि दा मावग्रा हिन्जावफ्राबो बैथिं एसे बेस्थ' जाहैबाय नालाय दा उफाय गैया आरोना मावनांबाय आरो मावथिखा जोंना फंबाया ओमफ्राय फैबावनांगौ दं मानसिफ्रा नै माने दासो एसे बहायलागासिनो जागोन आरो लासै लासैनो जेनेबा गोजान गोजानफोर फैयोब्ला आलासिफोर फैयोब्ला दुमसि फैयोब्ला माने बेवहाय थालांनो हायो आरोना माने जेबो उसुबिदा गैया बेयाव थालांनो हायो आरोना माने हारिमुआव सोरबा सोरबा गोजान गोजाननि फैयोना दा बेवहायबो थालाङो बिदि आरोना गोजान गोजान आलासि दं बिदिनो आरोना ओमफ्राय दा ओरैहाय दङ दाख्लै एसे प्रग्राम जानानै थांबाय ओमफ्राय आं फैनो मोनासै ओमफ्राय दा नैबेनिनो मोनसे डेक'रेसन बानायना दोनदों आरोना दा नैबेनि खाम आरो सेरजा बेखौ बेनिफ्राय बानायना दोनदों आरोना नायनो थाखाय बिराद गिदिर आरोना माजों बानायदोंथाय मिथिला जि आरोना ओमफ्राय नैबे हाजों बानायनाय सेरजा दा एसे नायनाया एसे माबा जाबाय अखाजों माबा जाबायना ओंखायनो एसे लुगा मोनसे माबा जाबाय आरो सोलायबाय आरो दा ओरैहाय दङमोन गेट ओमफ्राय ओरैहाय दङ बिफांनि माबा बानायनायमोन आरोना बेबो एसे लुगा चेन्ज जाबाय दा बिदिनो नायथाव एसे डेक'रेसन बानायना दोनदोंमोन आरो फैनो हास्लाबासै दा ओरैहाय दङ मोनसे न' बहायबो मोसानाय प्रेक्टिस बायदिसिना बहायनो रेस्ट हाउस बिदि आरोना बिदि खालामो नै बेवहाय दङ नै माने दाख्लैसो जालांनानै थांनाय माने ड्रयिं आरोना बेवहाय सोर माबायदि आखिनो रोंदों टेलेन्टखौ नायदों आरो दा नैबेहाय बिदिनो सिथाबनानै दोननाय जादों आरोना बायदि लेखाजों बानायनाय सिखिरि खन्थाइ ड्रयिं ओमफ्राय बिदिनो खन्थाइ आरोना गथ'फोरनि ओमफ्राय नै बिबार लेखाजों बानायनाय गासिबो आखाइजोंनो बानायजोबनाय गासिबो नै बर'नि खाम सिफुं दामनाय दा बेवहाय दोननाय जादों आरोना ओमफ्राय दा नैबेवहाय दङ माने सिफुं हारिमु आफादानो बेवहायनो माने बेलेगनिफ्राय बायनानै लायनांगौ गोनांथि गैया बेवहायनो दामनाय
बायदि आखाइजोंनो बानायनानै आरोना गासिबो आखाइजों जानानै दोनजोबबाय दंफांबो दंफैगासिनो रेडि बानायनांगौ मेरला दंबावो खोमा दा ओरै जाहांगासिनो ओरै जानाय दं बै न'खौथ' मिथिला मानि थाखाय लुना दोनदोंमोन हा बे न'आ मा रुम एम्फौ अ आदसा माने बे न'आ जाहैबाय एम्फौ लाथा फिसिगोन जादों बे न' सिङाव बे जाहैबाय माबा बायदिसिना एम्फौ लाथा बायदिसिना बायदिनो बानायना दोननाय आरोना आखाइजों बानायनाय बिदिनो बहाय एम्फौ लाथा बायदि बिदि फिसिगोन होनदों आरो जाहैदों आरो बै जायगायाव जाबाय रेडि गासिबो बाय अखा बायदिसिना सान्दुंजों लोगो मोननानै दाबो मोजाङैनो दं आरोना आखाइजों बानायनाय बेबो मोजाङानो जादों नै जा मोजां बानायखादोंमोन ओमफ्राय दा फैनो हायियावसो बेनोसो जानानै थाबाय आंना प्रब्लेमा मोजां जादोंमोन नै ओमफ्राय नैबेहाय दङ सेल्फि मा होनोमोनलाय बेखौ सेल्फि लाग्रा जायगा आरोना दा बेखौ जिंसिजों बानायनाय जादों आरो जिंसिजों बानायनानै रं फुनाय जादों ओमफ्राय दा बेबायदि रं फुनानै बिदि मोजां नुनाय अबस्थायाव फैदों आरोना बे साइडआव दङ जिरायग्राया ओरै एसे बायला माबा जाबाय आरो दा बेनो आरोना बे जाहैबाय सिफुं हारिमु आफादनि मोनसे थावनि जायगा दा बेवहाय बायदिसिना आपडेट जाबोगासिनो आरो जालांबाय थागोन बेवहाय नुलांबाय थागोन लासै लासैनो माने अनेक चेन्जिं जाबोगासिनो सिगांनिफ्रायनो दाबो अनेक चेन्ज जाबोगासिनो आरोना दा फैजोब्बाय मानसिफ्रा जाहांहांना जोंना साराबो दंफैयो नै जोंना नै आब' बिजुआव फैबाय ओमफ्राय ओरै दङ आब' दैजि ओमफ्राय ओरै गौतम दङ बेबायदिबो खुलुमथ'बाय ओमफ्राय दा आब'नाव मोनसे माबा सोंसै आङो दिनैनि जानो गोनां माबाया थांखिया माबोरैमोन ओमफ्राय मेल मिटिङा माबोरैमोन ओमफ्राय दा बिनि सायाव माबाफोर बुंगोन नामा दिनै जोंहा सिफुं हारिमु आफादनि अडिट चेन्ज दङ 2022निफ्राय 23निफ्राय 25सिम निमोन नामा बेयो मावसम बे जोब्बाय बेनि थाखाय जोंहा गोदान बडि दानांगौ दं नालाय बेनि थाखायनो दिनै मोनसे मेल दङ आरो अडि सोलायनायनि ओमफ्राय माने बोसोरथामजों होनदों नङा दहाय बोसोरथाम र' माने दहाय रथेनाव दं बोसोरथामजों निफ्राय 2025नि बेनि गेजेरनि मावसम आफादखौ सिफायनानै 2025निफ्राय 2028 मावसमनि थाखाय मोनसे गोदान मावफुं आफाद दानाय आङो अमा जानोसो फैदों अमा जानो ना आंबो अमा जानोसो फैदों ओमफ्राय दा मानसिफ्रा फैजोब्बाय ना गासिबो फैजोबाखै ना सासे सफैबाय दे दा माने जायगाया एसे प्रब्लेम जादोंना बेखायनो जायगाया एसे सोलायनो नागिरदों ना एसे जायगाया दा एसे सोलायनो नागिरदों माने मानसिफ्रा एसे बुरजा ना ओंखायनो दा एसे उल्था मोखां जानो नागिरदों माने ओरै बिदि जिरायग्राखौ मा होनोमोनलाय रथेन बिदि जिरायग्राखौ सां बांला बिदि जिरायग्राखौ मा होनो जायखिजाया बिदि जिरायग्राया सियारा एसे खम ना
बेखायनो दा ओरैबो जिरायनाय जाबाय ओरैबो नायहरनाय जाबाय माने उल्था मोखां आरोना नैबे सिफुं हारिमु आफादनि बोसोरारि जथुम्माखौ सामलायनाय मानगोनां बोसोनगिरि आफादगिरि खोरोमदाव बसुमतारी फंबाय आरो लोगोसे सिफुं हारिमु आफादनिनो गाहाय नेहाथारि नन्दलाल बसुमतारी आरो लोगोसे सिफुं हारिमु आफादनि साफ्रोमबो आर्टिस्ट दैदेनगिरि नोंथांमोनजों लोगोसे सिफुं हारिमु आफादनि दालाय आफादफोरनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसे आर्टिस्ट सोलोंसा नोंथां बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावग्रोबाय। आफादगिरिनि खावलायनाय बायदियै आंखौ बेखेव बिबुंथि नाथाय बेखेव बिबुंथि होनांगोन होननानै बुंहराखैमोन फैनोल' थिनदोंमोन नालाय नुनानै मा जाखो सानफैदों बेखौनो जेरैखिजाया थिगैनो दं गोजोननाय मोन्दों। मोनसे आफसुस सिफुं हारिमु आफादनि मेन प्रग्राम मोनसेबो आं थानो मोननाय जाया थेवबो लास्टआव फार्स्ट फेस्टिभेलाव आङो सानसे सफैदों खोमा दाख्लैबो आं सोलाबनायाव लादोलाय नुबाय थादोंमोन आं गैया पास फैबावदो एसे नङाबा एसे आवगैबावदों पास फैबावबा आं 1 थारिखआव सफैखादों सेन्नायाव गोबाव जाहैदों नालाय जोङो बेनिफ्राय मोजां जादों बिराद आङो बिफद लादों ओमफ्राय गोजोननाय मोन्दों। दा सिफुं हारिमु आफादा जोङो 14 गासिनो 10 बोसोर बुंजाबायना 10 बोसोरा बुंजाबाय बिराद गोजोनथाव बाथ्रा आरो जि स्पिरिटआव सिफुं हारिमु आफादा खामानि मावबोदों मानो होनोबा गुबुन जिखिनि गोबां हारिमु हान्जायानो जा कालसार माबायानो जा बेखौ नुबोयो जों 1% डिपेन्डेन्ट जाबाय फर एग्जाम्पल लोरगिखौ बिराद गिदिर खोनायो नङा होमबा लोरगि थियेटारखौ खिन्थु लोरगि थियेटारखौबा 1% डिपेन्डेन्ट जायो आं जै बोरैबा माबा मोनसे जानानै दलद थाबाय गैला लोरगिया थैबायबो आरोखि बे 100%खा नाथाय सिफुं हारिमु आफादा दिनै सोरबा सासे गैयाबाबो सिफुं हारिमु आफादा थैनाय नङा बे बुस्थुआ मोजां आरोखि नोंसिनाव बेखिनिया आरो बेखौनो लुगैदों ओंखायनो बयबो जाहाथे कपारेसन होलायनानै मावलाङो जाहाथे बयबो ओंखारलाङो आरो डाइरेक्ट थाखा अखायाबो दिगदार जाबायना गोजांनो खुदिमालाय खुदिमाफोर खुदिमा फैयाखै आरो आं एसे दांनांसिगोन र' माबा गारि गैया एसे गोजानाव थानानैब्लाबो नाजागोन मानो होनबा सिफुं हारिमु गैयाब्ला दा बायदियाव माबा मोनसे गैया मोनगोन नङा होमबा सिगांनिफ्रायनो दङ नालाय बेनिखायनो सिफुंखौ मोनसे न'खर बायदि मोनग्रा जाबाय बिदा बिनानाव माने बिब' फंबाय बेबायदि मोनसे फिलिंस हाबनानै थाबाय माब्लाबा गोबावथार जुदि नुजानो हायाब्ला गावखौनो माने आलादा मोननानै लाग्रा बेबायदि फिलिंस जालांबाय बेनिखायनो बेबायदि मोनसे न'खर मोनदों जेरावहाय माने गावनि न'नि नङाब्लाबो गुबुन जानानैब्लाबो जोङो बेयावहाय गाव गावनि मा होनो बेखौ शेयार खालामलायनो हानाय माखासे ज' खामानि मावलायनो हानाय बेबायदि गोसो गोरोबनाय बयखौबो मोननानै मोजां मोनो बेखिनियानो आंनि बुंनाया एसेनोसै गोजोन्थों।